मालाय लोगोफ्रा दख'ना गोदान बायजोबथारबायहाय बैसागुआबो गैथारला नालाय। आंहासो थुनथुलिया नोंहालाय मा बायबावनो ओमफ्रायथ' साजिनो मानो साजिबावनो आंलाय बैसागु बोथोरबालाय। गोदोसो जोंफ्रा थुनथुलिया आयौ जि एकदम बैसागु होनबानो बारलायथारोमोन खुसिजोंनो। ओमफ्राय दाथ' दख'ना गोदानबो बायनो मोनासै। बैसागु होननानैबो जेबो खुसियानो बारा गैया जादों र' आंनाबो। दुखुलै बिखा बिख्लोनो गोदान गाननोबो मोना। बहायलाय मोनबाय थानोब्रा बिदि गोदोनि दिना गैलाना थुनथुलि नोंनि जिउआव। दंनायालाय दख'ना दङ ओमफ्राय सिगां हाबायाव मोननायबो दङ बिदिनो बायलाबायनायबो दङ। नाथाय गोदान बोसोर बैसागु होनब्लाथाय ना गाननो लुगैयोना मालाय बयबो मा बायो। एसेबाबो दाम खमनिबाबो दाम बुरजाबाबोथ' गोदान गांसेबाबो गाननो लुगैयोलै। बे भावदरनो दख'ना लायनायावसो गांसे लाबोफानोसै खोमालां मिलायबा फैसाया। नाथाय फैसायाबो जोंनाव ग्रोबसो जायोलै एकदम बाराबो आग्लायबायथारालै चक्लेट जानोबो। बैसागु जाथों होननानै मोनफ्रां बायनायबो हरबाय बायथारालै आफा इसोरा। जारलालै थै। मालाथो थांबावनो आइ थुनथुलि हाथायाव थाङो होनलाय भावदरनो दख'ना लायनो। औ लायनायाथ' लायनांगौमोन आयै। आयै ओमफ्राय नों बुंलाय जोंनाव मानो आलासिया फैलाब्रा बे फैसा होलांग्राफोरा? मा सोर फैसा होलांग्रासै? आरे बैलै आयै जाय माने आलासि जाफैनानै इदि लादो आयं इदि लादो आनै होनलांलायग्रायाब्रा फैनानै आलासि जाफैनानै। गोदोसो आनैयाबो होलाङोमोन आमाइमोनहाबो होलाङोमोन ओमफ्राय बहा खारजोबखो बिसोर फैलालै एफा गिदिरना बिदि आलासि फैसा होलांग्रा लुगैबावो नोङो लासिं बासिंनो। आंसो देरदों दा आयै गोसोआथ' नङाना गोसोआ दाबो बैफोरबायदि सिगांनि समावनो दङ आंनिया। बिदि होननानैलाय बहा बिदि थाबाय थानोहाय आइ गोदोनि समा गैला दानि जुगा सोलायजोब्बाय। औलै आयै मिथिगौ गोदोनि दिन बायदिलाय बहा जाबावनो। थांसै हाथायाव दसे थानानै र'। दे मोजां जासिगोन बेहाबो मालाय जायजों गोसो थोदों बेजोंनो थांनो मोनसिगोन। हौवायाबो मोजां खोमानि आइ। मोजांलै आयै बिराद मोजां मालाय खथ' अनसैयो जोंहा गुमै जागोना। हाबानि सिगाङावथ' गासिबो थिगानो जाखायो गोसो थोलायनाय समावबो। नाथाय उनहालागैसो खायफा इदि प्रब्लेम जायोना आइ। सोरबाबा मोजां ओंखारहैयो लोगोरिया सोरबाबा आरो बिदि गाज्रि बुजिनाय जायो सोरबाबा आरो सोरबाबा दावराव दावसि हाबा जाखांनानै। खमसे खम नोंनि जावैसो बायदिथ' नङालै आयै बे जाम्बा जाम्था सान बायदिथ' नङालै जोंहा गुमैया। बेफोरबायदि जानोबो नाङा दे ओंखारनानै थांदो। ओमफ्रायथ' बावखुंग्रि गाखोनाय समावबो फैथारगौलैहाय मा आंबो गाखोहैगोनलै एबाराव होख्लायनांगौलै अमा खोमा। लोगोसेथ' आरो सोरजों गाखोहैबावनो आङो अमा खोमा जाहैबावनो। मालाय अन्थाइ मानि हाजोनि अन्थाइ मानि नाम लिरलायना फैनो आंहाबा सोरनि नाम लिरहैबावनोलै बे सानजोंथ' गैखालाबा। हैद बायसान्सोथि मोनलायाबाबो अन्थाइयाव नाम लिरलायनानै खम बोरैबा जागोन नालै बियो। गोसोखांथिल' जानानै थागोन माथो बोरैबा मोनफ्लांलायाबा। मोजां जादों आङो बेफोरबायदिबो नाम लिरफेरथाराखैहाय मालाबाबो रावजोंबो। अन्थाइयावथ' दोनथ' आंनि गोसो गोरबोआवबो रावनिबो मुं लिरलाहां। बेफोरबायदिसो जायोबा जिउआव हौवायाबो मोनबाबो माबायदि मोनसनखो आङो। मेगनानो आंना बहाबा गोमानानै दंमोन बेखायनो नुनो रोङाखै सिनायनो रोङाखै आङो। स्राय देलायनानै थांसै आं दसे। आयु फैसा आंनि फैसा आङो बेयावनो दोनखुमायाबा उफाय गैला दे। सोर मिथिनो उरायनानाव इसिबां फैसा दङ बेबो बाजैनि सना फाननायनि। आयु आं जरबो रायलायनो हायाना सोरबा खोनाबा। एकदम आं ओरैबायदि स्मार्ट ना आब' नोंबो हमनो हाया। नोंखौ आङो मेलेरिया जादों माबा लोमजादों होननानैबो थगाय आं जायख्लंनिफ्रायबो फैसा लानो हाबावबायसो हरबावदोंसो बेस्रा बे जाम्बा लरग'आ। फैसाखौ एसे दिरुनबाय दे दिनै आङो एकाउन्टावबो दोननो हायाबा लाबायबो थानो हाया बेखायनो बे माबायावनो सोना दोनबायलां दिनै। आरो न'आवनो बेयाव दोनखुमादोंना सोर मिथिनो रावबो हमनो हानाय नङा। गोबायखिसो जोंनि न'आवलाय बेहाय सोर नायसनगोन दे। उरायना फैसाखौ थाब लादो नङाबा सोरबा नुसनबा जारला जागोन। दिनै आराम दख'ना लायनोसै आं। आरो सोंबा बुंगोन आरो आंहा लोगोनि दाहार लाथ'दों होनगोन ना होनखाबायानो आङो आब'खौ दाख्लि। निफ्राय बाजै गैयामोनबा ना आङो आब'नाव माने सेंग्राफोरनिफ्राय जाख्ल'नायफोरखौबो आब'नोबो होगौमोन। जोंहा आब'आबो बोरैबाथार आंखौ जोलथार रायो माबा बुजायबायल' थायो। गावबो बिदि जानायमोनबा ना आंनिफ्राय आरामसे राननानै जानो हाबायमोन जोङो। बाजैजोंसो लोगोलै बेना आंखौल'सो रायो।
जोंना बाजैयाबो गुरैखायसो नङाबाथ' गोरामोनबा एकदम रांखिनि जानायमोनबादि मा जागौमोन आं जेखौ बुङो उल्था उल्था बुंनो हाखाया बियो बेखायनो आं दाना जेबो मोनला बाजैखौबो नङाबाथ' मोजाङानो जादों हौवाबो गैजाखाया नालाय बेखायनो दा जों इसिं जानानै थानांगौ जायो आरो बाजैया बेचारि नानि अरायना आगाव बाजैयासो फैबाय उफ हे माबा मासिबां बिमा जाखो आया नानि उरायना मा खालामबाय थाखो नों बेयाव नुवाखै आरो मेगना आं बेयाव मा खालामदों बेमा फोसाबदों आया नै मानलु मानला जानाया नोंहालाय मानो बिदि बेमा फोसाबलाबायखो आं फोसाबगौमोन ना बेमायाथ' गैयामोन बेहाय मानो गैया जानो बाजै दङ नोंहा देलायनायनिफ्राय सम मोनब्लासो दा बेफोरखौ नायनो सोलाबगोन गोबाय गिजि न' होननानै नोङो ओरैनो गावखौल' साजिबाय थायो न'फोरखौ फोसाबा मा बुंखो नानि आंलाय मानो फोसाबा जानो न'खौबो आङो लिरोआनो माथो दाथ' हौवाबो गैया नालाय रावजोंबो जेबो बुंजाया बेखायनो नोंहा आजादि ना ओरै थांलाय ओरै फैलायल'सो अब्बा हाबा खेराइ जादोंबाथाय होलांथारलायगोन आरो बियो थाय नानि बिदि नङा माला आंखौ बिदि नुखो बिखुनजोबो बिहावबो गैला जाहैबाय नालाय नोंनि गोसो बायदिल' सोलिनो सानो नोङो बेफोरखौ नाया नालाय आंहा नायनांगौ जायो आरो फोसाबो सम सम दे बेहाय नों जेबो दांनांला आंहा फोसाबजोबखाबाय नङा नानि आं बुंदों माने नोंहा मानलु मानला जादों नालाय मानोलाय बेफोरखौ दांबावनो बारा जाबा नोंना एलार्जिया जायो जाबा जाबाय आरो मुलि लायगोन आंहा बेफोरखौ साननानै आङो बिदि आंबो खामानि मावोथ' न'नि नोंसो मावा मावा होनो आब'जों नोंजों दे बाजै थाथ' होमबालाय आरो बेहाय बारा फोसाबनांला दे मोनसेबो बेमा गैखाला फोसाबजोब्बाय आङो अखाबो नानियाबो दाबो सफैयासै नानि ओमफ्राय नोङो माथो हासिबबो लायाखै जिबो लायाखै माजोंथो फोसाबखो दहाय लादों आङो दा ओरैनो माने नायबावदों दङ नामा होननानै दहाय फोसाबखांबाय आं गारहैबाय आं दा दसे थाना सिबसै आङो बे गथ' सासेयाबो ना जिन्दगियाव आंखौ बिबाजै मानिगोन ना मानिलाथाय आंथ' बिनानाव असे बायदि सानथारो बिखौ नाथाय आंखौसो सैनो नागिरा बे गथ'आ दिनैसिमबो आंनि थाखायसो बिदाखौ खारदों मादों सानथारो फारसेनिफ्राय आयौ सनियाबो गोमानानैसो होबाय आंना बे सिखावानो लांथारबायदांहाय मारै मारै दिथ' गाज्रि खाफाल जाथारखो आंना आइ होनाय सना दाहोनायाबो गोमाबावबाय नानिनि हाबायाव खामानि फैथारगौमोन दादि मा राहा मोनबावगोन आङो फैसानि जगारा आइ गैला आफा गैला ओरै सासेयाबो गैला बेखायनो आङो सनाखौ थिना दोनबाय थाथारदोंमोन मादि जाबावगोन मा होनदों आगै अखाफोरखौ सोरबा डिस्टार्ब खालामदों एदावदों औलै बाजै हाग्रा बारियाव बिदिनो निसा खालामलाबायनो थाङोना सोरबा जौ लोंनो बा सोरबा बिदिनो बायदि बायदि निसा माखासे साफ्रि गथ'फोर थायोना बिसोरनो बेफोरबायदि माबा खालामो आखल दिन्थियो दा जोंहा अखाफोराबो हारसिं थांबाय नालाय सिख्ला नुनायखाय बिसोरो एसे बिदिनो मानसिफ्रानो थिग नंखाया नालाय हले बाजै आं रायदों होमबाबो ना आखाइसो हमथाफैलायबावोहाय बोरैबाखा बेखायनो आं हारसिं थांजानो बादोंमोनहाय नानि नोंखौ सिख्ला मानसि आरो आंबो थांफानबाय गावनो आंनो हायो जाबाय दे बाजै जेबो नङा आङो गेसखौ नोंसिनो बेबस्था खालामनानै होफैनोसै दिनै आगै लक्ष्मण नों गेसखौ बेबस्था खालामनो नाथाय फैसायाथ' दा फैसाखौ सिन्था खालामनाङा आं आंनिफ्रायसो होफैनो नागिरदों बाखिथ' आरो औ बाजै लक्ष्मणआ नायलाय आं नाङा बुंदोंमोन ओमफ्राय गावनो बुंबाय मालाबा होफिन होननानै एथ' गोबावनिफ्राय नोंसोरखौ सिनायबोबाय आङो गेजेर ससेनिफ्रायनो जाया मानो थेवबोथ' ना जेबो थैनि रिस्ता गैयाबाबो अब्लाबो नोंसिनि प्रब्लेमखौ आंबो बुजियोब्रा बाजै बेखायनो टेनसन लानो नाङा दे आङो जाखिनि हायो बेखौथ' खालामना होनो हागोन ना बेनिफ्राय उसुबिदाबो जायोना बन लायनाय बिदि हाग्रायाव आरो जानला मानला मानसि लोगो मोननाय सिख्ला मानसि बेसेथो बिदि लायबाय थानोरा दसे समखिनियाथ' आङो हेल्प खालामना होनो हायोना नोङो जोंखौ बिराद हेल्प खालाममारो दे लक्ष्मण जेबो नङालै बाजै नोंसोरबो आंनि आंगोनि बायदिब्रा आंबो बुजि मोनखायोना नोंसिनि प्रब्लेमखौबो बाखि ओमफ्राय गेस लायनोसै दे होमबा अखाफोर ओंखारहैदो थांनोसै सानैजों औ लक्ष्मण आगै नानि ओंखारगौमानि साहा जानायनि आङो दसे जिरायथ' औ लक्ष्मण जिरायदो साहा थाहा नांलायलामोनलै बाजै न'नि गाइखेरानो दंखायो राजा जिरायथ'दो दसे फुदुंहरसै आङो दे एसेबां बुंबायबालाय बाजै आंबो बोरै ना बुंबावनो नङाबा नोङो गोसोआ गाज्रि मोनगोन ना लोंलांसै बिदिबा फुदुंहरदो आङो दख'नाल' गानहैनोसै होमबानो जासिगोन दे आथिं आखाइ सुनानै औ दे नेगोन आङो आंनि सासे सिनायनाय दंखायो ब्रादार बेनाव थांनानै डाइरेक्ट लायनोसै आङो सम सम लायबायानो थाखायो नालाय दे जेबो नङा टेनसन लानांला एबार गेसाव संनो हासिगोन ना नों थाबालाय टेनसनखौनो नाङा माथो गावहा ओमफ्राय जोंखौ जोबोद अनहरखायो न' मानसिजों मानसि हेल्प खालामलायनायानो मानसिनि माबाना
गियान ना मा होनो बारा मोनथिलाय लाङालां थेवबो नोंसोरखौ आंहा बोरैबा मोनखाङोलै बेफोरबायदि नुबा गोसोआनो मोजां मोना नंगौना औ थ'र' दे ओंखारहैग्रोदोब्रा बेरायथ' दा आं देलायगौ मानि साहायाबो जाखासिगोन बिस्रा फेमिलिखौ खस्थ' नांथारलै मालाबा बिदि नुबा दुखु मोनलाय लाङोना माने गोसो गाज्रि मोनोलै बिमाबो गैला बिफाबो गैला बिदायाबो गैला बोरै जागोन बाजैयाबो बेसेरा अन्थाव बाथाव आरो न'आवनो रावबो माने बिदि हौवा मानसियानो गैला नालाय खामायग्राबो गैला बिमा बिफाबो गैला गेसखौ लायना होलांनानै अखा हानाय माबा हानाय टेनसन गैला आरोना संनानै आराम जाथ'नो हासिगोन उनाव बाखि गावसोर फैसा हरफिनथारोनो मालाय हरफिनथोंसै उनाव ओमफ्रायथ' बैसागु फैगौलै बहा बहा बेरायनो जायो नायनोसै र' बावखुंग्रियावबो गाखोहैनांगौलै आंहा सोरजों गाखोहैबावनो रा आयै थाथ' आङो गामियाव ओंखारलांनि रेनुखामोननि मोसानायखौ नायनोसै आंहा मालाय मोसानायखौलाय हामा मोनहैनोसै नोंलाय नायनानैलाय मालाय बैसागुनि मोसानो सोलोंदों आरोहाय बेखौनो नायगोन आङो बेफोरखौ नायस्लायस्लाय खामानिफोर मावनो हाया नोङो बाजैयानो मावखाजोब्बायबा मायै खामानियानो गैथ'ला दायो आङो थांथ'नोसै आरो खामानि गैया बेफोरखौ नायना टाइम पास मारिनोसै ओरैनो नोंनाथ' बिदिनोसै आयै खामानि मावबाबो खामानि मावनायखौनो नुखाया र' ओमफ्राय नै आइ माबा बे नोम्बाजैनालाय माथो हा बाक्सु गंसेल' लाबोखोसै माथो बिमा बिफायालाय बिदि हरगोन होनलायथारदोंमोनलाय हाबायावबो माथो जेबोखौनो हरासै मा बेखौलाय मानांगौ आयै बेखौलाय मानो बिदि बुंखो नों बाजैखौ अब्लाबो जोंहाथ' बिराद खरसा जादोंना आबाया आइ नानि आयै ए बिहामजो औ आइ माबा ओंखामा खुरनोसैमोन आं जानोसैबा बाजै जुलि आंहाबो इथिंसो थांनो नागिरदों गामियाव मोसानाय नायनो बैसागुनि मालाय मोसानो सोलोंदों हे दे नायबानो जाबाय ओमफ्राय ओंखामा ओइ बेखौलाय मा नायबाय थानोसै दानाय होनदोंमोन आङो आइया जेबो मिथियालै बाजै नोंखौबो लांफागौमोन आं थाङोबालाय गामि बेरायथावथाव जोंनि गामिखौ नुवाखैना नोङो उनाव थांनोसै दे नानि बिहामजो जाना बेरायबाय थानो हायो सिख्ला बायदि खामानिखौ सोर मावगोन दसे दसे बेरायजायोना आयै दे थाङोबालाय नों थांदो बाजै ओंखामखौ आं दायो फैना जाफैनोसैलै जाथ'ला एसे जालांखाबानो जायोमोन दा उखैबालाय नानि ओमफ्राय माथो ओंख्रि संखो बिहामजो आइ ओंख्रिया माबा लाफाखौनो संबाय आङो मैयानि दाउ बयलार एसे एवखानाय दङमोन मटर होनानै बेखौनो एसे एवफिनबाय आङो ओरैनो दे जाबाय होमबालाय खुरदोहाय उखैबाय आंहा आइयाना बाजै जुलि बेदर ओंख्रिबाथाय थाब थाब उखैसिनबावोसो हे दे जेबो नङा जानांगौसो ना दे खुरहैदो ओमफ्राय बिहामजो आबाया बैयाव बारियाव खामानि मावनाया फैयाखै दाबो ओहो आइ दा लिंहैनोसै आङो ओंखाम जानो औ सान्दुङाबो गोसा जाबाय दायो मावथोंसै नुबायना आयै बाजैया खथ' मोजां ओमफ्राय नों माबादि सानो होमबाबो बिहामजो जालायनानैलाय एसेसो माबा माबि लाबोनांगौमोन आरोहाय मालाय उनाव हरगोन ना आयै गासिबो खेबसेनो जायो नामा मालाय जोंहा आदायाबा जेबो बुङाखै आरो नोंहासो नांजाबावोलै नांजायाबा देनां नोंनोबोथ' हरनांगोन ना बेफोरबायदिनो फिसाजोनो हरनांगौ आरोहाय नङाबालाय बाक्सु गंसेल' बेयावबा मा हरखो गाननाय जोमनायल' जाखागोन जोंहासो आबाया सनानि माला होबावदों आदायालाय होखानांगोन ना आयै ओमफ्राय नों मानो बेफोरखौ रायलायबाय थायो दे मा हरो हरा बाजैया मोजां जाबानो जाबायना बिहामजोआ नोंना नांथारगोनथ' बिहामजोआ एसेबाबो लाबोखानांगोनथ' फिसाजोनोनो जेबो हराबा बोरै जानो एसेसो साननांगौ बिमा बिफाया जोंहाबा जारौनो हरगोन ना एसेबाबो नै अखाफोर जाबायानो जोंना गेसआ एबार बारा नों बन खनबाय थानो थांथ'नांला दसे सम गेसावनो संनो हासिगोन ना औ नाथाय बेफोर गासिबो नोंनि थाखायसो लक्ष्मण नोंदि जोंखौ मानो इसेबां अनखो दे आरे नांगौ समाव सोरखौबा मदद होनाया माथो गाज्रि जानो दाथ' बन लायनो थांनायाव नों मा जायामोन मा प्रब्लेमाव गोलैयालै औ नाथाय उफाय गैया मजबुरि मा खालामनो फैसा थाखायाबो थाबाय थाया आखायाव अके बेफोरखौ मिन्थिनानैथ' आं दा हेल्प खालामबायना उनाव नों आंनो हरफिनबानो जाबायलै जेन'बा नों आंनिफ्राय फैसाबो लानो बादोंमोनबा बेखौबो लाजानो बादोंमोनबा बेखायनो बुंबाय आङो औ मानो हरा जानो आं बिदि लाखायामोन दे उनाव फैसा जाबानो लासै लासै हरनोसै आं लक्ष्मण अके बाबा अके जागोन दे नोंनि गोसोसै जायखिजाया न'आव लांसैथ' बेखौ पर'था जालांसैलै ने ओंखाम उखैनाय मोन्दोंथ' र' आंखौबो बोरैबानो ओंखामथ' उखैखागोन ना एसे गोबावबो जाफैबायना जोङो दसे नेनांबाय बेनोथ' आरो दे लक्ष्मण औ साहाखौबो खाबसे लोंसै ओमफ्राय पर'था जालांसैलै ने खुगुनि मोनबाथ' मोजांसो दिनै आरो हाथाय ना
माबा नायबाबो फसायासै माथो आङो दख'नाखौनो माबेखौ लाबावनोसो कनफिउससो जालायलांबाय माने फसायनायाबो फसायो बेखौबो फसायो मेगननि नोजोरानो जेखौबो फसायजोबो बेखायनो हारसिं फैनो बालायलांलै आं बे सालाम लोगोखौबो लिंबाय फैयासैब्रा बेबो दे आरो थुनथुलि जायखियाथ' मोनसे लाखानांगोन मोजांखौनो लानोसै दख'नाखौ गांसे नै माथो लक्ष्मणसो बेलाय आयु माथो अखाफोरसो दङलाय बैयाव दखान मोनसे मोजां दंलै आं जालांबाय थाखायो माब्लाबा फैबा हाथायाव आंथ' जानायानो जायालै दखानाव माब्लाबा बाजैमोनजों ज'सो जाहैयो आं लांनानै दे दा नानिमोननो मोनसे बाजैनो मोनसे लांफाबानो जाबाय थौ आरे लक्ष्मण नै थांबायसो माथो बा हाथायाव फैलायदों ओमफ्राय खोन्थालायाखै नाथायबा अखाफोरजोंसो फैलायबावदों बिराद लोगो नामाथाय अखाफोरजोंबो माथो सम सम नुयो बिसोरखौबो ओमफ्राय लक्ष्मणानोथ' बेजों मा खालामफैदों हाथायावलाय ना सानैजों बेरायफैदों गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड बायदिसो फैनाय बायदि नुबायलै आङो बोरैबा नङा लक्ष्मणना गार्लफ्रेन्डआनो गैया आरो अखाफोरालाय मारै गार्लफ्रेन्ड जानो दे गेससो लांफैदों नामा बिसोरलाय मोनथिला दे आरो मानो फैदों र' फन हरनि आं बाराबा नङालै मानो हरनो आंलाय मालाय जायखिजाया फैदों आरो आंलाय मानो खबर लाबाय थानो ओरैनोबा बिनि बिमाया रायोलै आंखौ जानला मानला बखिखायो अलरेडि आरो बिदि खबर लाबाय थाब्लाथ' बांसिनसो बोरैबा सन्देह जागोन ना दे दख'नाखौल' लायनोसै आङो